दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो सानदों जे जोङो जोंनि UBPF आफादखौ, आन्सलिक आफादफोरखौ दायै दायै दिनै जों मिडिल जनायाव दाफैबाय। मिडिल जनायाबो दाजाखांखाबाय। दा बेवहाय जोंनि रायजोफ्राथ' ओंखारफादों, जोंखौ सहाय होदों। दा बे बेलायाव जोङो प्रेसिडेन्ट हिसाबै मोननो हादों जिस्केल सरगियारि आरो जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै मोननो हादों प्रबिन नार्जारि। दा बिथांमोनाथ' सासे जोंनि गोख्रों मावथि। जों मिथिना मोनदों, जनाय हालामाव बिथांमोनहा गोबां बिहोमा दङ बिथांमोननो। दा बे बेलायाव जोङो आरो उननि हाबाफारि जों माखासे लाबावदों आन्सलिक दानो थाखाय। जोङो समाजनिफ्रायथ' जेरावबो जेथिंबो जों माबाफोरखौ अनसायनायखौ मोननो हादों आरो। रायजो राजानो मा मेसेज होगोन? रायजो राजानो बेखौनो मेसेज होनो सानदों जे आङो जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टनि जेसेबां रायजो राजाफोर दं, बिथांमोननि जेसेबां समयसा समादान खालामनो थाखाय जोंनि आफादा हदाय गसंथागोन आरो रायजोफोरजों हदाय जोङो मोजाङै सोमोन्दो लाखिनानै बे आफादखौ मोजाङै मोजां सालायलांगोन। बेबादि। मोनबेसे जिल्ला दाजाखो, मोनबेसे दाजागोन? दा जिल्लायै बुंनो थाङोब्लाथ' जोंनि जिल्लाया दाफाम जोबजाबाय। माथ्र बुंनो थाङोब्ला दा बरपेटा मोनसे दं आरो जिल्ला हिसाबै। जोंनि सिङाव आन्सलिक हिसाबै? दा जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव आन्सलिक हिसाबै जोंनाव जेरैहाय जुगामि नोगोर मोनसे दङ, बेनिफ्राय सानजा सानजारि नोगोर दं। बेखौबो जों खोब बे साननैसोनि गेजेरावनो दाफुंनाय जागोन। नाय, जोङो जोंनिया आन्सलिक आफाद दानाय, जिल्ला कमिटि दानाय, बे हाबाफारिफोरानो जिहेथु जोबाखै। जोङो काउन्सिल होननानैल' खोथा नङा, गुबुन गुबुन बे जिथु बेबस्था गभमेन्टनि, पन्सायत थाबाय, जिल्ला परिषद दङ, मिसिं अट'नमास काउन्सिलावबो दङ बर'फोरा बर्थमान धेमाजि हिसाबै। दा गासैबो जिनिसनि डेभेलपमेन्टफोरखौ जोङो नायनांगौ थाबाय। Not only council, बहा बहाबाफोर मा कारापसन जानानै दङ, दा नैबे जिनिसफोरनि थाखायनो आन्सलिकफोरखौ दानाय जादों, जिहेथु मोनसे अपजिसन टिम हिसाबै। आरो डेम'क्रेसिनि बे मोनसे केरेक्टारखा, जेराव रुलिं थागोन बेवहाय अपजिसन थागोन। आरो डेम'क्रेसियाव अपजिसननि रला बिराद माने इम्परटेन्ट, बेखौ बयबो मिथियो। दा बे हिसाबैनो जोङो जोंनि आफाद दानाय जि हाबाफारिफोर, बेनो जिहेथु जोबथ'वाखै, जोङो बेफोरनि सायाव खामानि मावनो हाथ'वाखै। नेक्स्ट स्टेपफोराथ' जोंना बेनो जागोन, जोंनि जि गभमेन्ट स्किम्सफोर, गभमेन्ट डेभेलपमेन्टफोर, गभमेन्ट जि आसनिफोर, बेखौ जोंनि रायजो राजासिम मोनहैदों ना मोनहैयाखै, जोंनि रायजो राजाया एन्जय खालामनो हादों ना हायाखै, बेफोरनि सायावनो जों खामानि मावगोन। डेभेलपमेन्टखौनो जों नोजोर बोनानै बेखौनो फार्स्ट प्रायरिटि होगोन। बेनो जोंनि प्रब्लेमफ्राथ' बेनो। दिनै पलिटिकेलि जोङो जि खामानि मावबोबाय, मावबोदों, दा जोङो साक्सेस जायाखै होननानै बुंनांगोन। जोंनिया माने बर'फोर, बर' जाथि हिसाबै खार'ना जाहैबाय, दिनै जोंनि बर' गामिफोर, बर' ओनसोलफोराव, मैखोम बर' ओनसोल थानाय जायगाफ्राव दिनै डेभेलपमेन्टआनो गैया। थांनाय 20 बोसोर सिगां जि अबस्थायाव दंमोन गंसे बर' गामिया, दिनैबो बे एखे अबस्थायानो। खुनु मोनसे परिबर्तन जों जानाय नुवाखै। माने जेराव दालां नांगौमोन, दिनैसिमबो बे दालाङा गैया। जि लामाया माने दासिम माने ब्लेक टेपिं जानांगौ, फाखा लामा जानांगौ, दिनैसिम गैया। दा बेबायदि गासैबो बे नोरजिया अबस्थायावनो दङ। दा नैबे जिनिसफोरखौनो जोङो नायनांगोन। पलिटिक्स खालामदोंबा जों कुवालिटि पलिटिक्स खालामनांगोन। जोङो बेवहाय ओरैनो माने इलेकसननि समाव, एसेमब्लिनि समाव बा लकसभानि समाव, जि समानो जा, जि इलेकसननि बोथोरानो जा, बेवहाय जोंनि रायजोफोरखौ जोङो भटल' होहोबा जानाय नङा, डेभेलपमेन्टखौबो रायजोनो लाबोना होफैनो हानांगोन। दिनै इरिगेसननि प्रजेक्ट गैया जोंनि माइ फोथारफ्राव, जायनि जाहोनाव बोथोरजोंनो माने अखा हाबासो माइआ जाबाय, अखा हायाबा माइबो गायनो हाला, गायखांनानैबो माने आबादा नांगौ बायदि जाला। दा गुबुन जायगाफ्रावथ' बेबायदि अबस्थायाव गैलाना। जों एन्टायार आसामखौ गिदिंना नायोब्ला नुयो, माने मोनफ्रोमबो नाला दैसाफोरखौ दिनै इरिगेसन प्रजेक्ट खालामजोबनानै आबाद फोथाराव दै सोनाय नांगौ बादि बेबायदि बेबस्थाया जेरावबो दंसै। दिनै जोंनि जायगाफ्रावल'सो गैया। हस्पिटालनि फेसिलिटि गैया जोंनियाव। जोंनि बर'फोर थानाय जायगायाव मा दङ दिनै? दिनै जनाय हालामावनो, जनाय ओनसोलाव, माने मैखोम बर' थानाय जायगाफ्राव गैया, मोनसे PHC गैया, माबा गैया, हस्पिटालनि फेसिलिटि गैया, भेटेरिनारिनि जेबो फेसिलिटि गैया, जेबो इरिगेसननि प्रजेक्टफोर गैया। जि फिसा मोनसे नालाखौ बारनोबो माने दिनै दलं मोनसे गैया। दा बे माखासे अबस्थाफोरजों दिनैबो रायजो राजाया भुगिनानै दङ। बर' ओनसोलाव, बर' गामियाव थानाय सुबुंफ्रा भुगिनानै दङ। दा नैबे जिनिसफोरखौ जोङो। खामानि मावनांगोन। सानसेनो जानाय खामानि नङा बेफोरो। दा बेफोरनि थाखाय खोब स्मुथलि खामानि मावनांगोन। राजनितिक दैदेनगिरिफोरखौ बिनि थाखायनो जों खावलायो रायजो राजानि जानानै, दानि जेनेरेसननि जानानै जोङो जे नैबे जिनिसफोरखौ जाहाथे जों नोजोर बोलायो डेभेलपमेन्टनि सायाव।